哎，人家图片网站的是，哎。Gyana मटरजों गेलेदों हौवा नालाय गेलेनायानो खालि मटरल' नांगौ सिलायल' नांगौ बेखौ खेबदो माला गेलेदोंमोन आङो मा खालामदों आइ माजों गेलेदों नों पुलिस बलेर' गारि ना पुलिस गारि आंनि आबाखौ गियाननि हिनजाव बायदि पुलिस नुखादों गारि गियाननि पुलिस गारि किवा नैबेयो जाहैबाय स्पाइडारमेन गियाननि स्पाइडारमेनजों गेलेदों गारियाव जाम खालामदों हारसिंनो गेलेदों गियाना बेहाय दङ गियाननि हेभि ट्राक बेनिफ्राय ट्रेक्टर बेनिफ्राय डाम्पार बेनिफ्राय ट्रेन आरो दङ बास बेनिफ्राय बै मोनसे आर्मि गारि दंमोन बेजों गेलेदों बियो हारसिंनो मुजिदों दिनै गेलेनो मानोना हारसिंबासो साबसिन गेलेनाय जायो लोगोफोरजों ओरैबायदि दुस्थ' रोंथारबाय दाना लोगोफोरजों गेलेबाथाय जेबो रोंथारबायलै दाना बियो लोगोफोरजों गेले नै दा हारसिं दंना ओंखायनो हारसिंखाय जोबोद मोजां गेलेदों हारसिंखाय बाबा मा गेलेदों नों आइ बाबा图片网站的，网站，哎，人家图片网站的是，哎，网站的图片呀，哎，